गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरग्रोनाय जाबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिननि थामहिनबा 22 आगस्तनि बिसानाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि आं दाबो गोसोखाङो, धेमाजिनि लकेन दैमारिनि आंनि गोरबोआव नों दं, बाक्सानि सबिराम बर'नि जाय गुबै महरनि फाराय सिखुमायो, बाक्सानि रैदोम बर'नि आमोदसो मोनदों, चिरांनि चन्द्र बसुमतारिनि जुजाइ सम, रन्जय नार्जारिनि ओइ जारौ, बिरखां कुमार ब्रह्मनि जिउनि थांखि, क'क्राझारनि सिमां कुमार ब्रह्मनि सांग्रेमा, सनिराम बसुमतारिनि गोदान आबहावा, क'क्राझारनि धनिजा ब्रह्मनि रैसुमै मेथाइ आरो मोगथां बसुमतारिनि गोसोनि हाबिला खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।